खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर आङो आरोबाव नैबे मोनसे भिडिअनि थाखाय फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै सानदों। जोङो नुनो मोनदों क'क्राझार टाउनाव हाबनो थाखाय कारायगावनि मेन गेटनिफ्राय 34 नं राजा लामानिफ्राय क'क्राझार नोगोरावहाय हाबहैनो थाखाय मोनसे गेट बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। दा बे अन्थाइ खाम्फा गायसनखांनायनि उनावहाय UPPL सरकारनि दैदेनगिरिफोरा ससियेल मिडियायाव माबायदि गेटखौ बानायोब्ला मोजां जागोन बेनि मोनसे डेम' दिन्थिनायखौहायबो जोङो नुनो मोनदों रायजोफोर। नोंथांमोना नैबे गेटखौ नाय, नोंथांमोना बे गेटखौहाय मोजां मोनदोंना मोनाखै? आरो ओरै फारसेथिं दंबावो नैबे मोनसेखौबो नाय। दा गेटआ मोननैबो एखे, नाथाय बे गेटआवहाय जे नाम मेनसन खालामदों, नैबे नाम मेनसन खालामनायखौ लानानैसो आङो भिडिअखौहाय लाबोनाय जादों रायजोफोर। नङाब्ला आङो बे भिडिअखौहाय होनाय नङामोन। आङो नैबे गेटनि जि नाम, बे नाम मेनसन खालामनायनि सायावनो फंनैसो बुंनो सानदों रायजोफोर। गोरोन्थिफोर जायोब्ला आंखौ निमाहा होगोन होननानैहाय आं आसा खालामो। स' रायजोफोर आङो गोबां जायगायावहाय गिदिंलाबायनानैहाय नुनो मोनदों गोबांथार अन्थाइ खाम्फा, मुसुखा बेफोरबायदि गेट बानायनायावहाय मोननैल' नाम्बार आं जेब्लायबो नुनो मोनदों। जेरावखि आङो गिदिंहैया बेयावनो आङो गेटखौ नायोब्ला मोननै आखरजोंल' लिरनाय आङो बेयावहाय नाम नुनो मोनदों। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जे एसेबां मोजां समायना टाउनावहाय हाबहैनो थाखाय, क'क्राझार नोगोराव हाबनो थाखाय जे 34 नं राजा लामानिफ्राय कारायगावआवहाय गेट बानायगोन, बेयावहाय जोङो मोनथाम आखर जोङो नुनो मोनदों रायजोफोर। दा आं मा बुंनो सानदों, आङो बे गेटआवहाय मोननैल' आखर लिरजानायखौहाय लुबैदों। जोङो बर' हारिसो, जों आसामिस नङा। आरो जोङो इन्टारनेसनेलखौहाय मालाबाबो नागारनो हाखाया। आरो बे इन्टारनेसनेल हेन्ड राइटिंआ मोनफ्रोमबो स्टेटआवनो गासैबो हारिनि गेजेरावनो दंखायो। दा बेनिखायनो आं मा सानदों रायजोफोर, जोङो नैबे जे ओरैहाय जिलाफि सावनाय आखर, बे आखरखौहाय बाद होनानै मोननैल' आखरखौ दोनोब्ला मोजां। मोनसेया जोंनि बर' हारिनि आरो गुबुन मोनसेया इन्टारनेसनेल हेन्ड राइटिं। ना रायजो राजाफ्रा मा सानदों? रायजो राजाफ्रा मा बुङो? बेयावहाय ससियेल मिडियायावहाय गेटखौहाय श' खालामनानै होनायनि, नमुना होनायनि डेम'आनो जाहैबाय रायजो राजाफोरनिफ्राय फिननाय मोननो हास्थायनाय रायजोफोर। बिटिआर सरकारा बेखौ ओरैनो डेम' खालामाखै। बे गेटनि सायाव मा बुंगोन मा बुङा, सोर मा बुङो, बेखौहाय बिसोरो नेनानै दङ। बेनिखायनो गेटआ जाखांनायनि सिगांनो बिसोरो मोनसे डेम' खालामनानैहाय पाब्लिसिटि खालामना होनायखौबो जों नुदों रायजोफोर। बेनिखायनो नोंथांमोनाबो दायथ' दङ, बे गेटनि सायावहाय मा होयोब्ला समायगोन आरो बबे आखरखौ लिरनांगौ, बेखौहाय नोंसोरबो फोरमायनानै होनांगोन। दिनै आंनि गोसोनि मोन्दांथिखौहाय आङो आंनि फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो फोरमायनानै होनाय जाबाय। दा रायजो राजाफोरा मा सानदों, बे जिलाफि सावनाय आखरखौहाय गेटआवहाय मेनसन खालामनांगौना खालामनाङा? आंनि मथेब्ला बेयावहाय जिलाफि सावनाय आखरा थानो मोना। बर' हारिनि रावानो जुदि भारतनि संबिधानावहाय अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायजाखाबायब्ला, अब्ला जोङोलाय बै जुलाफि सावनाय आखरखौलाय मानोथो नांगौ? बिसोरजोंनो जोङो सैया सैया खालामजागासिनो दङ। जों बिसोरजोंनो दाउसा मावरियाफोरबायदि गाग्लिजागासिनो दङ, नासयजागासिनो दङ। अब्ला जोंनो बे जिलाफि सावनाय आखरखौ मानो नांगौ? रायजोफ्राबो एसे सानदो। दैदेनगिरिफ्राथ' गाव गावनि गाद्दिनि थाखाय बेफोरखौहाय नेवसियाजासे गावनि सार्थफोरखौहाय मोननो थाखाय बेफोरखौ मावनोबो हागौ। नाथाय स्टाडि खालामनांगौआ
रायजो राजाफ्रासो रायजोआसो बेखौ बिजिरनांगौ बिसोरनि मेन डेम' होनायनि थांखिया जाहैबाय रायजो राजाफ्रा मा बुङो आरो रायजो राजाफ्रा मा लुबैयो बे गेटनि सायावहाय बिसोरो मा बुङो बेखौसो बिसोरो हास्थायनानैहाय डेम' होदों रायजोफोर दा आं लुबैयो बे गेटआवहाय बै जिलापि सावनाय हारसाफोरनि आखोरा थानो नाङा नै ओरै जिं ओमफ्राय ओरै जिं बे मोननैयावहाय आर'नाइनि गाब थानांगौ ओमफ्राय मोनसेया बरायबाय आरो मोनसेया वेलकाम बिनि अनगा आरो गुबुन जेबो आखर थानो नाङा होननानैहाय आं सानदों रायजोफोर नाथाय नोंथांमोननि साननाय बायदिब्ला मा आं बेखौहाय बुंनो हाया नोंसोरो मा बुजिदों बेखौहाय नोंसोरो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय आंनि बुंनाय रावा गोरोन्थि जादों ना थार जादों जाहाथे बै बिटिआर सेक्रेटारियेट अफिसनि जि मेन गेट बे मेन गेटआवहाय जेरैबायदि आखरखौ लानानै दावराव दावसि नांलाय खमलाय जादों बेफोरबायदि जायि बायदिनो बेखौ नुनानैहाय बिटिआरनि सरकारा बे गेटखौ डेम' खालामनानै होदों बानायनायनि सिगांनो बिजिरनो होदों रायजो राजाफोरखौहाय माबायदि मेनसन खालामोब्ला मोजां जागोन आरो गेटखौ माबायदि बानायोब्ला मोजां जागोन बेखौहाय साननानै बिटिआर सरकारा एडभान्स रायजो राजानि सिगाङाव बे गेटखौहाय डेम' खालामदों रायजोफोर स' रायजोफोर नोंसोरबो एसे फोरमायलायनानै होदो सरकारनोहाय कमेन्ट खालामनानै होदो इउटुब चेनेल गोनांफोरा इउटुब चेनेलजोंहाय भिडिअ खोन्थानानै होदो फेसबुक पेजआवहाय फोरमायनानै होदो बेफोरबायदि आखरखौ दोननांगौ ना दोननाङा आं गोबांथार नुबाय खाम्फाफ्राव गेटफ्रावहाय मोननैल' आखर थायो नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय मोनथाम आखर थानायखाय आङो एसे गोसोआवहाय डाउट मोननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि